আচ্ছা স্যার যে অমাহাই ইলেকশন গানা ফুরো তাঙ্গৈ নক ব্রুম ব্রুম অমাহাইকে মানে হাबै নক ব্রুম ব্রুম সাलायनो नांखा हायगोबा नक ब्रुम ब्रुम तामनि बागै मा हाबलाय ना जतन खुलुमका हामबाय दिनै जों अब के पेकवार जला जन्मजय नगर एडिसि सिटनि जे पास कयफोरनि आन्दार जोंनि 6 7 তাই 9 बुध जों उद्बोधन खालायगोन आरो एकटु दूर टु दूर प्रग्राम ताई रामबाबु स्कुल कायसा जोंनि सांगठनिक सभांखा आरो जोंनि एमएलए ताई रतन चक्रवर्ती महाशयबो कायसा मानजाखा ताई जोंनि तंगमानि जोंनि इलेक्शन एजेन्ट सुब्रादि ताई अञ्जन प्रकाश दङ गबायकेनो बेरायो दिनै जों फायलायजाक आरो दुदु दु हाबमानि प्रग्रामनि कबनो बरक बाय सि माने सिनिजाक दङ सिनिजा दङ ओके बरकनो गाहाम हामिया माने सालायनो नांगौ मालायनो नांगौ हायैनो अब दिनै दुर टु दुर प्रग्रामखे हाबमानसि गाहाम हामिया बाय कक सालायनायनि तामो खालायजानाय दं कारण थायनायखौ बबो फायां दंमोन आंबो फायां दंमोन इके सायमें दंमोन आबोनि बागै ब जागा तामो हामिया गाहाम अबनो नायलाय माने सार आमो साबनतै माने दूर टु दूर आमो खालायनांखा दिनै सिनि पेकवाजला जन्मजय नगर भारतीय जनता पार्टीनि जे मनोनीत प्रार्थी श्री बरम गोनां मजी देबरमानि समर्थन अ दूर टु दूर प्रग्राम दिनै जों जतन उलास खुसि जों अ एलेकायाव जों सारा गाहाम मांखा बेलाय खानो गाहामना हिनि जों सायमानो पाब्लिक रक बेबां खुसि बुद रबायना हिनि साइ दङ समर्थन जों दङ नों पायनाय हनै जतन बना आशीर्वाद रहमानि ताइ जों जतन न अबायके आशीर्वाद खाय रहमानि जों नुगो जों सायमाना ओंका सार इलेक्शन तो या फावते बिसि गरैखा बाहाय मा दं माने 17 तारिख जे रेजाल्टनि बाहाय र उंनो सार 17 तारिख जे रेजाल्ट सुदु समयनि अपेक्षा दङ बरक साव बुध 12 तारिख रनायब्ले बुधनि माने अपेक्षा मांसे बर बेबांनो पदबु बार जतन रनाय हिनि साइर हर आ 17 तारिखनि रेजाल्ट आबो जतन नरकनि बिदातिनो नरक नुफिनाय जों जतन माने वाक नाय तंगायो वाक माने वाक जे बथाना रक वाक बथानानि खुजि ताइ आयं सिनि विजय उत्सवनि बागै जों ताइसा नरक बाय नुकजागैनो जों जतन खायना जतन उलास तंथुं ताइ कोनो डाउट गरै 100 to 100 अब जन्मजय पेकवाजला अब जों पाइनाय आबके जेनि जनता रकनि राय ओंका सार जे तिनि जे नक ब्रुम ब्रुम हाबतिनि व लुकुरकनो जे नंनि कैंडिडेट तमनो पासंगै थांका हंगाके तामो सकां साम खालायग्रानाय अमाहायरक तामो मेसेज माने रोखा नायनाय दि सिनि जे सरकारनि थेके कायसा बा सिनि केन्द्र सरकार बीजेपी राज्यबो बीजेपी सरकार के टीसीसी खायै नाय जे एडिसिओ गभर्नमेन्ट फाइके सिनि प्रार्थी अबन साइ दङ जे अमो पुइलावनो माने अधिक क्षमतानि बागै माने अबनि बागै अ जागाव बरक बिल पास खायनाय अब कार्य करनाय चाकरि बाकरि थेके सुरखाय गोबां थेके दफ्तर फायनाय बरक अब सामं खायनाय गरै गरिब अंशनि बरकनि बागै बा माखे सबायमान अबनो पुइला सामं खायनाय हिने सिनि कक दंनाय आर सिनि एमडीसी नायनि नागै जे मनोनीत जे प्रार्थी बबो अ कक नगै दङ जन साधारण सार तिप्रा मथानि बखाक्तिले साइ दङ तमुनो बीजेपी सरकार हापां तमुनो खाकांगे माने तिप्रा सार तेबो थैबायसिनाय तेबो कमर बायसिनाय ए अमाहायरकनि साइ दङ नोंले ताम माने सारा मुसुं ना माने बीजेपी खायकेनो तिप्रा सार थैनाय बा कमरनाय आबा हायकुनो करै पार्टी इस पार्टी आबनो नों जाति बाय बा सेन्टिमेन्ट बाय तलांमानि आबो इंया आं बीजेपी खायकेनो तिप्रा सा इंया इंथांगो आबा हायके गया वानजो इंथांगो आबा हाया माने नायनाय दिनों दाबो आं जुदि साना खालायके तिप्रा मथाव बा अरने आंचलिक पाताव पार्टी होता कुनो तिप्रा सा सिमिदा तंबा ताबो आरो खसाय गोनां दङ दारि गोनां मके बरके बाहायके कहि तिप्रा सा पार्टी हो के नों बाहायके ना बनके ग्रहण खायना खासा नों ताबुक साइ दंका सिनि डेभिड मुरा सिं साइ दंका ब विजय उत्सवनि दिनो एकटा मुसुक तानाय वाक सारनाय अबके साइ दंका एका आबो मुसुकले साबो जानायबा एका आबो कि निन तिप्रा सा बेबं जानाय हायदा हंगा सार तैसा तिप्रा सारक सावै दंका माने बीजेपी रक हंगाके रोमान स्क्रिप्ट नतै कोनो माने साया आबनो तैले नोंताम सानामु दं सार ना कके आबनो तै जे सरकार आबो नायबो मा नायमाय आबो सरकारनि बेबार प्रशासन नाय दं हामबाय